खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 जानुवारि 2023 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सुथुरा बांगोन। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर गोनो गोथो जागोन। देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानै गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजायबो मोननो हागौ। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। लाइमोनफोरा जोबोर उरां फारां जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। गोबां खाबुफोरा दिनै गोमालांफिननोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गोसोनि बोलोआबो लोरबां जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। नखराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा अब्लाबो देबर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां होनजायो। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो दिनै लोगो लेवा बांगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। समाजावबो मान बांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। बहाबा दावबायहैनो बा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। नखरावबो अनलायनाय फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन।
गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, बयजोंबो गोरोबनो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनानै दिनै जोबोर मुलाम्फाबो मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। समाजावबो लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो गोबां खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। गगा बायदिसिना बेरामजों खस्थ' मोननांनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। लाइमोनफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोदान खामानिखौ दिनै जागायनोबो हागोन। न'खरावबो बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ समाजावबो मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायबो फैनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ दिनै धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला मोजां रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखरावबो दिनै अनलायनो फैनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसिबो जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों